नै लोगोफोर नायदो एफा मोजां बिबार बारि जोङो तामिलनाडुआव बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय अटिआव फैदोंमोन बेरायनो दा नै बिबारनि रुमाव दङ ग्लास रुम नायदोलाय कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर माबायदि नुदों बिबार बारिखौ बहुद मानसि फैदों बेयाव बिराद मानसि दङ मा मानसि नायनो नोंसोरो गोदाव गोदाव बेनो जाबाय जोंहा गोदावा लोगोफोर नायदोलाय Stylish photo. जों ओंखारलांसै दाना बेलेग जायगायाव बेरायहैनोसै एसे नायदोलाय लोगोफोर गार्डेना बिराद गिदिर नायदोलाय लोगोफोर एफा गिदिर पार्क मोजां ने मोजांबाथाय कमेन्टआव खोन्थाहर आरो बेनि डिटेल नांगौबा आं खोन्थाहरगोन बेनो जाबाय केसर इउटुबार सासे नै नायदोलाय बेनो आंनि फ्रेन्ड्सफोरा ओमफ्राय बे जाबाय जोंहा आब' जायो आरो तामिलनाडुनि ओमफ्राय बेखौ सिनायो आरो आङो ओमफ्राय बेनि गथ' सासे दङ नै बिबारा माबायदि साजायो आंथ' बिराद मोजां मोनखादों आंबो आसा खालामो नोंसोरो बेफोरखौ बिराद मोजां मोनगोनदां लोगोफोर फैबाथाय थांनोनो लुगैया दा समायनाथार ഇതിലെ ഫോട്ടോ നല്ലല്ലേ നല്ലയാ जायोब्रा थांसैनो फैदो ओइ खोरोम खोरोम फैदो थ' एसे आगोलाव नायहैनोसै माबायदि नाङो नोंसोरखौ देखायनोसै माबायदि जागायो नै बिराद मानसि दङ ओमफ्राय दा नै बेखौ गोदान बनायगासिनो दं माबा माबि बनायगोन ओमफ्राय फै नै साइकेल नै जोंहा हिर'आ दासो फैगासिनो दं मा होनबावनो आरो बेखौलाय इउटुबारखौलाय नै बेयाव बिराद मानसि दङ ओमफ्राय बे फट'ग्राफार्स फट' नांगौबा लाजायो आरोना बेबो मोनसे बे रुमा ग्लास रुम बेयावबो बिबार साजायना दोनदों होमबाबो बेयाव बारा मानसि थाङा आरोना बेयाव बारा डिजाइन गैया नालाय फानग्रा नै खिनाव सानफ्लावार दङ येल्ल' येल्ल' नुदोंना बेयाव सानफ्लावार दङ ओमफ्राय बेफोराव मानसि जिरायनाय
नै लोगोफोर नायदोलाय इयाव मानसिफोर जिरायग्रा आरोना नैबे नानोखो ओमफ्राय बेनो बेखौ नायबाय थायो नामा लरगागनो नै लोगोफोर इ मा बुस्थु आंबो मिथिया खिन्थु बे ओइ इ मा बुस्थुलै गोदाव पदम फुल दां ना मा होनो बर'जों हानि पदम बिबार पदम फुल नै मानसिफोरखौ लोगोफोर नायदोलाय माबायदि खोन्थाहर अरे फोटो क्लिक हो गया ना मैडम नहीं जाएगा बाहेंगे तो हाँ नहीं वाह Ini udah nih deh.